बॉलीवुडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाना थारैनो मा जामारदों? मा जाहोननि थाखाय सलमान खाना गावनि शुटिं, इभेन्ट आरो मिटिंफोरखौ केन्सेल खालामदों? बे समाव सलमान खानखौ बांसिन रैखाथि होनाय जादों। नंगौ, बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों सलमान खाननि मोनसे गेदेर खौरां। सलमान खाना गावनि शुटिं, इभेन्ट आरो मिटिं गासैखौबो केन्सेल खालामदों। लोगोसे सलमान खाना बिग बसनि शुटिंखौबो केन्सेल खालामबाय। नाथाय मानो? सलमान खानखौ बांसिन रैखाथि होनाय जादों। सलमान खाना गावनि जिउखौ लानानै जिंगा सिनांदों। बाबा सिद्दिकीखौ बुथारखांनायनि उनाव सलमान खानखौ हुमखि होदों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जायनि जाहोनाव सलमान खाना गावनि शुटिं, इभेन्ट आरो मिटिं गासैखौबो केन्सेल खालामदों। सलमान खाना गावनि नखरनि सोद्रोमाफोरनि अनगायै रावखौबो लोगो हमाखै। सलमान खाननि लोगो बाबा सिद्दिकीखौ लरेन्स बिश्नयनि हानजाया बुथारदोंमोन आरो सलमान खानखौबो लरेन्स बिश्नयनि हानजाया गोबां खेब थांखि खालामखांबाय। जायनि जाहोनाव सलमान खाना गावनि जिउखौ लानानै जिंगा सिनांदों। बॉलीवुडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाना थारैनो मा जामारदों? मा जाहोननि थाखाय सलमान खाना गावनि शुटिं, इभेन्ट आरो मिटिंफोरखौ केन्सेल खालामदों? बे समाव सलमान खानखौ बांसिन रैखाथि होनाय जादों। नंगौ, बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों सलमान खाननि मोनसे गेदेर खौरां। सलमान खाना गावनि शुटिं, इभेन्ट आरो मिटिं गासैखौबो केन्सेल खालामदों। लोगोसे सलमान खाना बिग बसनि शुटिंखौबो केन्सेल खालामबाय। नाथाय मानो? सलमान खानखौ बांसिन रैखाथि होनाय जादों। सलमान खाना गावनि जिउखौ लानानै जिंगा सिनांदों। बाबा सिद्दिकीखौ बुथारखांनायनि उनाव सलमान खानखौ हुमखि होदों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जायनि जाहोनाव सलमान खाना गावनि शुटिं, इभेन्ट आरो मिटिं गासैखौबो केन्सेल खालामदों। सलमान खाना गावनि नखरनि सोद्रोमाफोरनि अनगायै रावखौबो लोगो हमाखै। सलमान खाननि लोगो बाबा सिद्दिकीखौ लरेन्स बिश्नयनि हानजाया बुथारदोंमोन आरो सलमान खानखौबो लरेन्स बिश्नयनि हानजाया गोबां खेब थांखि खालामखांबाय। जायनि जाहोनाव सलमान खाना गावनि जिउखौ लानानै जिंगा सिनांदों।